मा खबर एलना नोंनिया? मा खबर? मोजाङानो दे। मोजाङानो। नोंनिया मा नाम? एलेना मुसाहारि। एलेना मुसाहारि। नों मा गामिनि? नों मा गामिनि? सुतापारानि। सुतापारानि। ओमफ्राय नोंसा बाबायालाय मा गामिनि? जोंहा बाबायाना बेलेगुरिनि। बेलेगुरिनि। बेनिफ्राय नोंसानि आइयालाय? जोंहानि आइया उग्रिथिं। उग्रिथिंनि। ओमफ्राय नोंसानि आबैया मा गामिनि? जोंहानि आबैयाना नावकाटायावसो। नावकाटायाव? न'आ नावकाटायाव? ओमफ्राय नोङो ओंखाम जागोन जायाखै दा? जाखांबाय। जाखांबाय? मा मैगंदो जानाय? मा मैगंदो जानाय? थाइगिरदो दालिदो लगायना जादो थाइगिरखो ओमफ्राय नादो। नादो। आइयालाय होमबा आइया मोन थांदोआ? आइया माबायाव थांदो गरेस्वराव माल लायनो थांदो। गरेस्वराव? बाबायालाय होमबा? बाबाया आरो दखानाव दोङो। दखानाव दङ? नों बेसे क्लास मोनखो? नों बेसेबां क्लास मोनखो नोङो? 5 थाखो मोनबाय आं। 5 थाखो? 5 थाखो इमान बुरजा मोनबाय नों? बाबरे बाब। नोंनि आइनि नामा एलेना? नमिता बर'। मोजां बुं। नमिता बर'। बाबानि नामा? बाबानि नामा मिथुन बर' नमस बर'। गुड। नोंनि बाबानि नामा मिथुन बर'? आंनि नामखौ नोंनिया मा नाम ओमफ्राय? एलेना मुसाहारि। एलेना मुसाहारि। बेनिफ्राय नोंसा आबै आबौनि नामा मा नाम? माबानिया उनस्रि। दे मोजां बुङा माय अनसुलि मा? अनसुलि मा इनिफ्राय? मोजां बुंसोन दे। अनसुलि। बर' गैया? अनसुलि बर'। ओमफ्राय? ओमफ्रायलाय? आबौनि नामा? आबौनि नामा समबार। ओमफ्राय मा दंबावो उनाव? मामानि नामा बिग्राय मामा। बिग्राय मामा? नोङो दाखालै पुजायाव मा मा बायनाय? जिलापिखौ बहुद जाखादा ओमफ्राय पुक्ला बायदो आसान बायदो पायेल बायदो पुक्ला बायदो। पुतला बायदो? जिलापिखौबो थि जादा इयावनो काटानिखौ थि जाखादां। जाखादां। आइया एख' जादिया होमबा? आइया एख' जादिया इयो काटानिखौ आन्था फैसा मोननैल' जादो र'। नोंसोर मारै थांनाय? नोंसोर मारै थांनाय? दुर्गा फुजा नायनो? बिरौ खामदे। नोंसोरो मु थांनाय? जोङो गरेस्वराव थांदो।